लामाबो गैया जेबो गैया दैखरबो होआ जोङो दा मालायनाव जि दैखर दङ बाव दै रोगानानै लोङो सार दैखरबो गैबावा ओरैबायदि मिनिथावना जोंनि संसार जानाया सरखारानो मेगनसो खाना जाबायदां जोंखौ थारमाने नुला बिसोरो जोंनो दा नांगौ बिपिएफ हानजा दोलोखौ हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफ निफ्राय इउपिपिएल आव जगदान जाहैनाय जोंहा खाम्फा बरगयारि सारा इउपिपिएल नि केम्पिंआव फंनैसो बाथ्रा बुंफ्लांदों जानो हागौ खाम्फा बरगयारि सारा बिपिएफ नि केम्पिं खालामनाय बायदि मोनदोंमोन बे समावनो इउपिपिएल खौ जिर' होननानै बुंफ्लांदों रायजोफोर नोंथांमोना जोबनायावसो नायबानो जाबाय आरो खोनालांनो मोनगोन बबे खन्दआव होगोन आङो नोंथांमोना मिन्थिनो हागोन लोगोसे जोंनि बर' बिमाफ्रा बा बर' आइजोफ्रा दिनै मानाव गेदेर प्रमोद बर' सारनि हेंथायै थामहिनबा इउपिपिएल नि हेंथायै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय रिमिक्स भिडिअ गोबां भिडिअ क्लिपखौ आं होगोन स' नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांबानो जाबाय अब्ला आङो स्क्रिनाव होबाय যোৱা 4-3টা বছৰত আমি প্ৰায় 2095টা আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত মন্দিৰ থানচালি গিৰ্জা আমাৰ দুৰ্গা মন্দিৰ বিভিন্ন মন্দিৰবিলাকত আমি 2 লাখ আলাৰী চেৰাং আঁচনি দিছোঁ অহা 3 বছৰৰ ভিতৰত যিখিনি গাঁও আলাৰী চেৰাং পোৱা নাই প্ৰত্যেকটো গাঁও 3600 গাঁৱত আমি আলাৰী চেৰাং আঁচনি দিবৰ কাৰণে সিদ্ধান্ত লৈছোঁ গতিকে ৰাজবংশী গাঁৱত যি মন্দিৰ আছে বড়ো গাঁৱত যি মন্দিৰ থানচালি আছে গিৰ্জা আছে আমাৰ আদিবাসী সকলৰ যি আমাৰ মানজি থান আছে গিৰ্জা আছে এইবিলাকতো আমি আলাৰী চেৰাং আঁচনি দিয়াৰ কাৰণে সিদ্ধান্ত লোৱা হৈছে ৰুণিখাটা অঞ্চলত বহুত দিনৰ পৰা দাবী কৰিছে যে এটা স্কিল চেণ্টাৰ ইয়াতে স্থাপন কৰিব লাগে ওচৰত ভূটান ৰাজ্য আছে ভূটান দেশত আমাৰ মানুহে যাই পেলাই বিভিন্ন কাম কাজ কৰে ভূটানত মাইণ্ডফুলনেছ সিটি হৈ আছে সিংগাপুৰৰ নিচিনা এটা ডাঙৰ সিটি হ'বলৈ গৈ আছে এই কথাটো লক্ষ্য ৰাখি অহা 1 বছৰৰ ভিতৰত 5 কোটি টকাৰে আমি ৰুণিখাটা অঞ্চলত এটা ডাঙৰ স্কিল চেণ্টাৰ স্থাপন কৰিবলৈ সিদ্ধান্ত লৈছোঁ যাতে ইয়াৰ যুৱ যুৱতীসকলে স্কিল ট্ৰেইনিং ল'ব পাৰে হোটেল মেনেজমেণ্টৰ ট্ৰেইনিং ল'ব পাৰে আৰু হস্পিটেলিটি মেনেজমেণ্টৰ ট্ৰেইনিং ল'ব পাৰে বিভিন্ন মেছনৰ পৰা লৈ পেলাই বিভিন্ন কাম কাজৰ ট্ৰেইনিং ল'ব পাৰে ইয়াৰ কাৰণে স্কিল চেণ্টাৰ নিৰ্মাণ কৰা হ'ব আমাৰ দুটা বেংক আছে ইটোৱে হ'ল ইউপিপিএল বেংক আৰু বিপিএফ বেংক তেওঁলোকে আমাক স্পন্সাৰ কৰে আমাৰ মানুহবিলাকে প্ৰমোদ বড়োৰ লগত আলোচনা কৰি জইনিং লয় তাৰপিছত যদি 20,000 টকা পায় আমাক 15,000 দিয়ে 5,000টো নিজে লয় কোনোবা যদি 1 লাখ টকা পায় 80,000 আমাক দিয়ে তাৰে লগত আমি প্ৰাইমাৰী কমিটি গঠন কৰোঁ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি গঠন কৰোঁ আৰু আমাৰ ল'ৰাবিলাকো বিপিএফৰ নেতাসকলে ঘৰে ঘৰে গৈ ফুচলাই থাকে পইচা দিম পইচা দিলে এওঁলোকে লয় 10,000 পালে আমাক 7,000 টকা দিয়ে তেওঁলোকে 3,000 টকা তেল ভৰাই তাৰ ফলে আমি আজিলৈকে প্ৰাইমাৰী কমিটি ব্লক কমিটি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটি গঠন কৰি আছোঁ আৰু মিটিং কৰি আছোঁ আমাৰ দুটাই বেংক ইউপিপিএল বেংক আৰু বিপিএফ বেংক এওঁলোকে জইনিং কৰে আৰু আমাক পইচাটো দিয়ে होथारा जोङो होथारा बिसोरनो जोङो होगोन नांगोल सरखाराव मानिफ्राय जोङो इउपिपिएल निफ्राय जोङो अरुणोदया मोना न' मोना सरकारनि फायखाना मोना जोंनि हौवाफ्रा दिनै इउपिपिएल सरकार सोलिनायनिफ्राय ट्रेक्टर सोलिनानै ड्राइभार सोलिनानै जानाय हौवाया दिनै आहा दाबसे गोजानाव खामानि मावनानै जानो गोनां जादों मानि थाखाय एसेबां उपद्रुक सरकारा बेखौ मिन्थिया प्रमोद बरो सारखौ जोंनो सरकार नाङा ओंखायनो जोङो दायो होगोन नांगोल सरकाराव जोङो होगोन सार जोंनि न'खरखौ बिसोरो हाल साल जेबो मिथिया जोंनो दायो बिसोरनि इउपिपिएल सरकारा साथा होदोंनो बायदिसिना होगासिनो दङ आरो न'नि थाखाय बिसोरो सार्भिस लागासिनो दङ बिसोरनि थाखाय जोंनो होआना बिसोरो ओंखायनो जोङो बेखौ होनाय जाया बिसोरनो भटखौ जेबो मोनाखै सार जोङो खुन्दुंबो मोना कम्बलबो मोना साथाबो मोना जब कार्ड फैसाबो होआ जोंनो अरुणोदयाबो होआ सार जोंनो जेबो मोना आहा ओरैबायदि हालसाल आरो फायखानाबो गैया जोङो सारमोना नोंथांमोना नायनो हागोन जोंनि न'खौ माबायदि जोंनि न'खरा गोरिब हावरियानि थाखाय जोंनि फिसाफोरनि फरायनायनि थाखाय जों दुखुथिया जानानै दङ बेनि थाखाय जोंनो जेबो होआ बिसोर सार जोंनि गोनांथि खामानिनि थाखाय सरकारा दायो इउपिपिएल सरकारा जेबो मावाखै दिनैसिम मेम्बराबो सायख'थिबो लाया इउपिपिएल सरकारा जोंखौ जेबो हेफाजाब होआखै जेबो खामानि मोजां मावाखै बिसोरो सार फ्रेस मोसाहारिनो होगोन जों दायो भटखौ इउपिपिएलनो होला इउपिपिएलनो होआ जोङो इउपिपिएलनो मानो होनो जोंलाय बिसोरो जोंनो नाया मेम्बरफ्रा गावसिनि खुरमा खुरमाफोरनो होयो
मेम्बरनि थाखाय जब कार्ड बोना होदों दाउ गन्द्रा बोना होदों बोरमा गन्द्रा बोना होदों बिसोरो फायखानाफोर गैया फायखानाबो मोनाखै जोङो जों जेबो मोनाखै जोङो न'बो गैया सार बिसोरो जोंनो जेबो होआ अरुण'दयाबो लिस्ट फैयो होनो दानलांबाय थायो फैसाखौ लायो होआ जोंनो बिसोरो ओरैबायदि खोथा बुंनानै जोंखौ थगायनानै दोनदों प्रमदआ न'खर न'खर साख्रि होनो होनदों बोरो साख्रियालाय साख्रिबो गैया बाख्रिबो गैया फैया थगायोसो ओमफ्राय जोङो मेम्बारनाव सोंनो थांबोला मेम्बारा बुङो मानि मा खोनालाबायदोंब्रा नङालै हा हा हासो होनलाबायो होमबालाय मा जाखो बेलाय नोंसोरो इउपिपिएलनो भट होथारा जोङो होथारा बिसोरनो जोंना बेनो बिपिएफआनो देरहाथारनांगौ आरो जोंना बिपिएफ हान्जायानो जोंनि धन्यबाद आशीर्बाद जोंनो बिपिएफ हान्जाया देरहाबा जेबो उसुबिदा गैयामोन गारि मटर सालायनायनि गारि मटर अन्थाइ बाला बोनायनि थाखाय जेबो उसुबिदा गैयामोन दिनै मानो अन्थाइ बाला बोबाबो बेसां मानि एसां उसुबिदा सार लामाबो गैया जोंना लामाबो गैया जेबो गैया दैखरबो होआ जोङो दा मालायनाव जि दैखर दङ बाव दै रोगानानै लोङो सार दैखरबो गैबावा ओरैबायदि मिनिथावना जोंनि संसार जानाया सरखारानो मेगनसो खाना जाबायदां जोंखौ थारमाने नुला बिसोरो जोंनो दा नांगौ बिपिएफ हान्जा दोलोखौ जोंनो जागोन बिपिएफआनो जोंनि थाखाय सुखु गोजोन संसारखौ नायगोन जोंनि अराय सम जोंनि साखाथि बाखाथि थानाय सोर प्रमद बर' जों बेखौबो सिनाया सोर गबिन्द बेखौबो जों सिनाया दिनै नुफेराखै जिर'आ सोर जागोन इउपिपिएलआनो जिर' जागोन फैगौ इलेक्सनाव इउपिपिएलआनो जिर' जागोन सोरथ' मोनखो दासिमबो सासेबो साख्रि होजेनाखै बोरोथ' 75,000 होननायालाय माथो दासिमबो थाइसेबो थाखा मोनजेना बिटिआर गैया कनस्टिटिउसनाव जुदि बिटिसिखौ सोलायनानै बिटिआर सोनांगौब्ला बे रनजित बसुमतारी मोनहा बे बिरदाव साहाब मोनहा पार्लियामेन्टआव थांनानै कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारै नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै खाम्फा बरगयारि सारजों लोगोसे जोंनि बर' बिमा बिफा दिनै मा बुंखो इउपिपिएलनि सायाव आरो खाम्फा बरगयारिनि बुंनाया गुबुन बाथ्रासोमोन नाथाय बेवहाय इडिट खालामनानै गुबुन भिडिअ क्लिपनि जे आवाज जे भइस बेखौहाय बेयाव सोसननानै होनाय जादों रायजोफोर दा बे क्लिपखौ आङो बानायाखै गुबुनासो बानायदोंमोन नाथाय बिथांमोननि बे क्लिपखौ डाउनलोड खालामनानै आं नोंथांमोननो रिअपेन होबाय स' रायजोफोर नोंथांमोना बिनि बेलायाव मा साननो हाखो थारैनो फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव थारैनो प्रमद बर' सारा देरहासारगोन ना हाग्रामा महिला सारा देरहासारगोन बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय